फिसायखौ जिहेतु अनागारि आंनो न्यायखौ नांखागोन मानो नोङो फिसा उन्दै दङ फिसाखौ फोरोंलांनांगौ दङ गावलायाखै जेबो माबा गैया बियो 3थायावसो थांखादों 3:30आवसो घटना जाखादों बियो फुंनिफ्रायनो गावलायदों होनदों बे थाङाखै आंजोंनो दङ दखानावहाय थाफाबाय थादों आंखौ गावरुमनानै दोनबाबो आं जेबो सानामोन आं खस्थ' मावनानै जागौमोन मानो बिदि खालामो दा सरकारा आंनो दा मा होयो आं बेखौनो नाजावगोन आंहा फिसालाखौ फोरोंलांनांगौ दङ जिउ जोबजासिम 5 बोसोर जागोन आं खस्थ'नि 4 थारिखआवहाय दा बिनि बार्थडे दङमोन बे बार्थडेआवनो एसे आखाइ खरसा फैगोन होननानै थांदोंमोन